आंनि फिसाजोआ नोंनि फिसालाखौ जोबोर मोजां मोनोमोन उर्मिला। नों आंनि फिसाजोनि इयुनखौ नायनानै नोंनि फिसाला राजिबजों हाबा होफिनथारनांगोन। बेखौनोथ' सानदोंमोन, नाथाय नोंबो जुदि आंखौ मोजां मोनोब्ला आंबो नोंखौ मोजां मोनो। बे खौसेथिनि खाथियाव नाथायनि जेबो हेंथा थानाय नङा। बै हिन्जावखौ नोंस्रा न'निफ्राय होखारहरनानै आंखौ बिहामजो खालामना लांनांगोन आरो आं जागोन नोंनि बिहामजो फिसा। बिनि थाखाय आं नोंनो होगोन 2 कौटि रां। हो? 2 कौटि रां? आरो बम्बाइनि गंनै फ्लेटखौबो राजिबनि मुङाव लिरनानै होगोन। मुम्बाइनि 2 फ्लेटखौबो राजिबनि मुङै लिरना होगोन। आरो बेल' नङा उर्मिला, बे नों नुनाय जोंनि न'नि गासिबो सिंसा राजिबनि मुङावनो लिरनानै होजोबनाय जागोन। राजिबनि मुङैनो लिरना होजोबगोन? बिनिखायनो बै हिन्जावखौ सोलै बोलै जेरैखि जाया नोंसिनि न'निफ्राय होखारहरथारनांगोन। नंगौ। बै हिन्जावा आंखौ लाजि फोनांदों, बेखौ आं होखारहरथारगोन। ओरैनो थाङाब्ला सोलो बोलो खायदाजों बेखौ होखारहरथारगोन। बाजिबाय, फुंनि जानायनि थाखाय रेडि खालामनो सम जाबाय। थै दसे उन्दुबावना। गासिबो हरखौनो नोंनि बिखायाव थाबाय, फुं जाबाय, खामानि मावनो हगारदो ना। हगारदो ना। प्लिज निजोम दसे उन्दुबावना। हगारदो ना। आंथ' नोंखौ रावनिबो थाखाय लाबोआखै, लाबोदों आंनि थाखायसो। नों आंनि हिन्जाव। हगारदो ना। मोनायाव आं नोंनि हिन्जाव, दा नङा। हगारदो ना। 6 बाजिबाय, 8 बाजिनि सिगां फुंनि जानाया रेडि जानांगोन, नङाब्ला दा दावराव दावसि जालायगोन। ओहो। उदै सादों? होमबालाय बाजिखौनो मुलि। उदै सादों? मुलि जानो? मुलि जाबा हामनाय नङालै। माथो खालामनांगौ? खनसे खुदु। आं लाजियो। दा बाजिया नुबालाय? दे बिदिब्ला खनसे खुदुंसां। आं लाजियो। सागाबायबो। सागाबायबो? मा दावराव जालायखो? ब्रेकफास्टआ रेडि जाबाय? जाबाय। आं आइखौ लेंहैनोसै। आयै, 8 बाजिनि सिगांनो ब्रेकफास्टआ रेडि जाबाय। फैदो जाहैदिनि आयै।
दङ आंखौ बोखांफैदो आइदै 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 सोर दङ बोखांफै आंखौ मा जाखो आयै मा जाखो आयै मा जाखो नोंनि हिन्जाव आंखौ नाख्लायहरदों आयै आंखौ नाख्लायदों थगायसुलि खुगा फारनै नाख्लायना मोजांसो होनदों नोङो बोरै आयै बहा मा दुखु मोनखो हगार जेबो जायाखै मैया आं एसे बुंनायखौनो बे हिन्जावा फुंनिफ्रायनो आंजों सुथा लागासिनो दङ आयै बेबायदि इसेबां नंखाय बाथ्राखौ बुंनो नाङा आं औ नंगौ आंनो हारसिं गोलैदों हे गसाइ आं दिनै मा खोनानो मोनखो खाफालानो मोनदा आंना आंनि सासेल' फिसालानि बिहामजो नों दिनै आंखौ मानो नाख्लायखो आरो थैनायनि अनगायै आंहा जेबो राहा गैला सानायानो थानो हाथारला आयै डक्टर हगार नाङा आंनो डाक्टार आंखौ फुस्लाय नाङा नों आंखौ मानो बिब्दि नायदों नों आइनि बुंनायखौ फोथायदों मा आं आइखौ नाख्लायदों राजिब आं आइखौ नाख्लायाखै आं नोंनि मोदोमाव दांनानै बुंदों आं आइखौ नाख्लायाखै आफा बेफोर मा जालांनो हमखो औ आं बुंदोंमोन नङाना दावहाया जाजेनबाय दावहानि साइरेना रिंखांजेनबाय दावहानि साइरेन बिहामजो बिखुनजोनि दावहा आइया दिनै फुङाव जिबायदि बावथिना खालामनानै दिन्थिबाय जेरैबायदि बयनिबो सिगाङाव आंखौ दायनिगिरि होननानै फोरमान खालामनो सानदोंमोन बिब्दिनो आंबो बेनि फिननायखौ होनो लामा नागिरनांसिगोन फुरलि फैलाव फुरलि नों गोदोनिफ्रायनो फुरलि आरो फैलावमोनहा नोंखौ जोथोन लाबोबाय आंबो दिनैनिफ्राय नोंखौ जोथोन लानोसै नों बायदि हिन्जावा आंखौ जोथोन लानांगौनि जेबो गोनांथि गैया नङा नाथाय आंहा गोनां जागोन दहाय फुङाव नोङो आंखौ बयनिबो सिगाङाव दायनिगिरि होननानै दिन्थिनो नागिरदोंमोन बिनि फिननाय नोंनो आंहा होनाङा होनबा मा बुंनो नागिरदों नों आं सिगाङावनो होनखादोंमोन सोरबा आंखौ मुगै जाहोनो नागिरोब्ला बेखौबो जेब्लासिम मुगै जाहोफिननो हाया अब्लासिम आंहाबो गोजोनै उन्दुलांनो हाया होननानै मा बुंनो नागिरदों नों सिम्पोल राव गोरलै बाथ्रा
दहाय फुङाव जाय बावथिनाखौ दिन्थिनानै आंखौ नोंनि फिसाज्लानि सिगाङाव दायनिगिरि साजायनो नागिरदोंमोन। नंगौ, बेबायदिनो आं नोंखौ नोंनि गाज्रि आखलखौ दिन्थिनानै बिनि गोसोखौ नोंनि गोसोनिफ्राय नाथ्रोहोनानै दोनगोन। बेबायदिनो सानफा एफा नोंखौ गाज्रि मोननानै राजिबा सानसे खानायाव हमनानै बुद्रु बुद्रु न'निफ्राय नोंखौ होखारहरगोन। आयै हाथरखिया जोबोद गोजौआवसो आयै। नोंनि बे सिमाङावनो थालांफिनगोन। माब्लाबा बियो जाफुंनाय नङा। नों थाबाय दालाय दालाय, आं थाबायगोन बिलाइ बिलाइ। बिनि उनाव जालदाम। नंगौ नामा? औ नंगौ। नायदो। आइदै आंखौ मानो बुखो? आइदै आइ आंखौ बुबाय। आइ आंखौ बुबाय। आइदै आइ आंखौ नाख्लायहरबाय। आइदै आंखौ मानो बिब्दि खालामखो? आइदै आंखौ बुनांला आयै। आइदै मा जादों आयै? नङा। आइदै आइया आंखौ नाख्लायहरदों। आइदै आइ नों बाजैखौ बेबायदि? नङा, बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा। औ नंगौ बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा। मानो आइखौ बयबो ओरैनो दायनिगिरि खालामदों? गावनि गोसो बायदियैनो बियो आंखौ बेफोरबायदि खालामदों। नाथाय अब्लाबो जेबो सानाखै आं आफा। थुदो राजिब आंखौ हमनानै लांदो। आरो मा सानदों? बेसेबां आवगायनो हाखो? गैया, आं एसेबो आवगायनो हायाखै। आं आगानसे आवगायोबा आगाननै आगानथाम फावसायनो गोनां जायो। आं जिउआव गोबां हिन्जाव नुबोबाय, नाथाय बेफोरबायदि हिन्जाव आं माब्लाबाबो नुफेराखैमोन। नाथाय नोंनो 2 कौटि रां हरनो सानदोंमोन। बै राङा बै बम्बेनि गंनै फ्लेटखौबो होनो नागिरनाया नोंनि आखाइ मुथायाव फैखानायखौनो हगारफिननोसै। नङा, दासिमबो थाङाखै। आं दानिया गुबुन राहा लानोसै। मा राहा? गोथों आसिजों खामानिया जामारनाय नङा। बे खेबाव आसिखौ खेंख्रा खालामनांसिगोन। गुन्दा भारा हमनानै सालिखौ फोजोबस्रांनांसिगोन। गुड आइडिया। बेजोंबो सुखौ सिफायनो हायाब्ला बिफांखौनो दायनो बुखोनांसिगोन। ओइ नों बहा लांनो नागिरखो? न'नि सोरगिदिं बेरानि सिङाव थानानै नोंखौ हां लाख'नो हायै बायदि नुदों आं। बिनि थाखायनो नोंखौ लानानै बायजोआव एसे बेरायनानै फैनि। आंनि हाङा लाख'नो हायाखै होननानै नों माबोरै नुखो? गोबां समाव नुवाब्लाबो गोसोजों साननानै लानांगौ जायो। नाथाय न'आव गोबां खामानि गोलैसोनानै दङ। खालि खामानि दोद। हाबा जानायनि उननिफ्रायनो बिहामजो जानायनिफ्रायनो खालि खामानियावल' नांथाबबोगासिनो दं। खामानि मावनो नङाब्ला मानोथो बिहामजो जाफैदों?